गुबुना जिखियानो बुङा मानो बुंबाय थाथों नांजाया बहुत मानसियानो बेखिनि बाथ्राखौ बुङो गोरों गोराफोरा बुङो नोंखौ जिखियानो बुङा मानो बुंबाय थाथों नोंनि खामानियाव नों दावखोबाय था नोंखौ ओरैबायदि गाहायाव खोख्लैनो नागिरो ओरैबायदि इनसाल्ट खालामनानै माने गादबना दोननो नागिरो बेफोरखौ नोङो फुरा सौसिलांनांगोन होनना बुंदों नंगौबो बाथ्राया नोंखौ जेसेबां इनसाल्ट खालाम इसेबां थाट्टा हो जेसेबां डाउन खालाम नों बावहाय फावसायनो नाङा आरो जेननो नाङा जै जेनबाय नों आरो बे एकदम मालाबाबो दावखोनोबो हानाय नङा जेननो नाङा माब्लाबाबो जेननाय पार्टखौ लानो नाङा आरो माब्लाबाबो नोङो सोरनिबा नोंखौ थाट्टा होनाय बा माबा मोनसे बाथ्रा बुंनानै गादबना दोननाय बावहाय जुदि नों जेननानै थायोबा नों जेनखालांबाय आरोखि दा बावहाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दावराव देख्रेब सारनि एग्जाम्पलाव दिनै दावराव देख्रेब सारखौ मा बुङो मा बुङा बे दावराव देख्रेब सारखौ माब्लाबा एखनबा सोरबाया सावगारि लानानै सावो नाथाय बियो जेनाखै जेनफेराखैबो गावनि खामानियाव बियो थांबाय थादों हान्थिबाय थादों सहैगोन बिबो गावनि जि थांखि जि सिमां बै सिमांसिम बै साराबो सहैगोन दा बेखौ गेजेर ससेयाव गोबाङानो बुंदोंमोन एसटि मर्यादा मोननायनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै नाथाय गोबां खामानि मावदों बियो आंनि नुनायाव आंनि मोनथिनायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय हानि खामानि मावनाय आरो हिरा सरनियानि केस होनायनि सायाव नङा होमबा बिनो ट्राइबेल सार्टिफिकेटखौ सोर होआमोन नंगौना नङा बेखौ बुङोब्ला मानसिफोरा बुङो जे राजा खालामनाय प्रिथिबि नारायण मेसदेबखौ मानो राजा खालामा बा बेखौ मानो फोसावामोन बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायो दिनै दावराव देख्रेब सारा दिनै बेखौ हारसिङै दिनै दे खोथाय खोथा बेखौ फोसावबाय दिनै बै व्यक्तिफ्राबो गियानि गुनिफ्राबो हिरा सरनियानो एसटि सार्टिफिकेटखौ सोर हरामोन मानो हरनाय नंगौना नङा खोथाया बे मानो केस होफिननानै दिनै दोनफिननो गोनां जाखो आरो बिनि अनगायैबो दिनैहाय नैबे चिरां जिल्लायाव मजाबारि होननाय गामि बर' गामि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा बेयावबो दिनै केस होनानै देरहानानै दङ दिनै पावाराव बैबो फैदों इउपिपिएल थांबाय बिपिएफ फैबाय नाथाय बेफोरनि सायाव मा राहा लामा लादों जों बेखौसो एसे साननो गोनां थांनाय बाराव मावासै गेजेरावथ' दिनै एसटि हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय ट्राइबेल जनगोष्ठीनि थाखाय गोबां सिन्था खालामोमोन नैबे राजखान्थि मोनसे थांनाय गेजेराव इउपिपिएल दोलोआ नाथाय बिथांमोना मा सानदों बिसोरनि सायावथ' दिनै जेबो सानाखै थ' ओंखायनो सोरबाया जिखियानो बुङा मानो बुंबाय था नङा होमबा बेनि सायाव जोंहा माथा मारिनांगौ बा सिन्था खालामनांगौ दरखारबो गैया बैखिनि रावखौ जुबिन गार्गआबो बुंदों जे नों जि सानदों बेखौ नों मावलांबाय था उनफिननो नाङा मालायनि बुंनायखौ बारा साननांगौ दरखारबो गैया नों जा सिन्था खालामदों बियो थिग मतन सानदोंबा बियो थिगखा बियो ओरै साननांगौनि दरखार गैया थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नैबे दावराव देख्रेब सारनि नैबे मोनसे भिडिअखौ आं होफिननि फिन आरोबाव आपल'ड खालामफिननि बे भिडिअआ आं होखांबाय 11 अक्ट'बरावनो हगारनायमोन बे भिडिअआ बेखौनो फिन आपल'ड खालामफिननि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन सोरबाया गाज्रिमोन सोरबाया गाज्रि होन बा मोजां होन बे नोंथांमोननि खोथा सोरबाया गाज्रि लिरहरगोन बै व्यक्तिफ्रासो नायजोब गैखायोबो ओमफ्राय जेसेबां लेंगुवेज वार्ड सोदोब गाज्रि बुंहरगोन आं बारा बुंफिननाय नङा नोंसोर सैमाबा आं सैमा जानो हाया नोंसोर मोसौबा आं मोसौ जानो हाया नोंसोर बायदिसिनाब्ला आं बायदिसिना जानो हाया नायना लाग्रोनिसो बेथ' हेफाजाब होनब्लाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन फार्स्टआव नैबे माने जायनाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय जाने 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव मारैबा एसटि खालामनो हायो बे क्लजआव नों सोसननांगोन ओमफ्राय बिनि बादि नोङो बे आं दहाय बुंनाय बादि बे लुकुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै माने मोनसे लिबारेल मोनसे क्लज सोना होनानै नों बानायाब्ला नों बे
राजबंशिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय फैगौ इलेक्सन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि बेनिफ्राय जेबो नङा ओरैनो नैबे माने माबाखौ मोनबा जे क्राइटेरिया होदों लकुर कमिटिया बे क्राइटेरियाखौ माने एमेन्डमेन्ट लाबोनो थाखाय 2014आव सेस्था खालामदों माखासे वार्ड सेथनि थाखाय 2022आवबो खालामदों 2022 2014 बेयाव जानाखि एमेन्डमेन्ट लाबोनो नागिरदों बेबो जायाखै दाबो जायाखै दा गथे लकुर कमिटिनि जानाखि माबा रिपर्ट बे लकुर कमिटिनि रिपर्टआनो फाइनाल आरो बाइन्डिंस दा बे आरोखि दा हाया बे दा बे बुंनाया ओरैनो राजनिथिनि माबाजों बुंनाय जादों दा नोङो ओरैहाय माबा नांगौब्ला नों बेखौ जानाखि प्रप'जाल हरगोन आसाम गभर्नमेन्टआ हरगोन बिसोरो आगोलाव जेरै हरदोंमोन फुरुन गगৈ समाव हरदोंमोन जेरै माने 6 जनगोष्ठी एसटि होनांगौ होननानै बे प्रप'जाल हरनायखौ दिनै आरजिआइआनो दाननानै दोनदों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ दाननानै दोनदों फार्स्टआव थाङो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानाव रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव थांनायनि उनाव बियो थांगोन NCST नेसनेल कमिसन फर शिडिउल ट्राइब एन्ड माने शिडिउल कास्ट बेयाव थागोन आरो बेनाव मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस बे दंबायो बेफोरनिफ्राय गासिबो मतामत लायाब्ला बिसोरनि माने मतामतआ खोब माने कम्पालसारि दा बिसोरनि मतामत लायाब्ला बिसोरनि फरवार्डिं लायाब्ला बिसोरनि माबा लायाब्ला पार्लामेन्टआबो जेबो खालामनो हाया नों हाजार हर सोरबा मन्थ्रिया बुं सोरबा गभर्नमेन्टआ बुं गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हाया मन्थ्रिया खालामनो हाया बेखौ अनलि पार्लामेन्ट आरो पार्लामेन्टआ जेब्ला माबा लागोन अब्ला नैबे माने आरजिआइनि NCST कमिसननि रिपर्ट एकदम बाइन्डिं आरोखि मास्ट लाथारनांगोन बे सारानो हाया आरोखि जायनाखि 6 जनगोष्ठी एसटि होननाय बेखौ जोङो आगोलनिफ्राय जेरै बुंदों जे बुंबाय थालांगोन जे बिसोर एसटि जानो हाया बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया माने मिलायै बे माने 6 जनगोष्ठीफोरनो एसटि होनाया बे माने जाखाया आरो बिदिखौ जोङो सापर्ट खालामा आरोखि बेखौ जों लागोन आरो हा हुनि खोथाथ' बेनोखा बे जोंनि ट्राइबेल माने बेल्ट ब्लकआव खुनु माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हा मोना आरो 6 शिडिउल एरियायाव इसेबां दं बे 6 शिडिउल एरियायावबो माने आयेन गैयाजासे आयेन सिफायनानै खुनु नन ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना बेयावथ' स्टेटआ गोराखा आं मोजां मोनदों मोनसे खोथा बुंनायखौ हाग्रामाया बुंनो हादों जे माने एबार माने जायफ्रा माने माबा गोनां आयेनजों गनायजानाय बेखौ होनदों आरोखि आयेन बादियै माने हाखौ होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों दा गथे मोजां बाथ्रा आयेनखौ मानिनानै होनांगौ हाया जाय मोननांगौ मोनगोन बयनोबो हो आयेनखौ मानिना हो आयेनाव जायफ्रा मोननांगौ बेखौ मोनजोबथों जोंहा बेखौ बादा जेबो गैया आरो जों खुनु माबा मोनसे जाथिनि बेरेखाबो जों नङा खुनु जाथिया माने गाज्रि मोननो नाङा खुनु जाथिनि बेरेखा जों मावलायनो नाङा जाथि बेरेखा थांना जोंनि टारगेटआ मा जोंनि माने डिमान्डआ जे जों 6 शिडिउल माने आयेनखौ जों सिफायनाङा आरो जोंनो जेरै आयेन होबाय लेन्ड माने हानि आयेन बे आयेनखौ जों मानिनानै सोलिनांगौ जोंना बेयाव दं आरोखि बे थिग आरो बे राजबंशिफोरनि जायनाखि मैया दाखालि आन्दलन खालामनानै बेखौ गिजां खारख'नाय बेखौनो जों मा गिजां खारख'नानै बांसिन दावराव देख्रेब नाजों नांलायदों बुंनो थांब्ला बे 2010निफ्रायनो जों बिराद नांलायबोदों पेपाराव बांसिन लिरदोंब्ला दावराव देख्रेब नाजों बांसिन लिरदों बे गज राजबंशिफोरजों अनेक थरख जादों अनेक डिबेट जादों आरो बेखौलाय बयबो नुखाजोबनाय आरो जों बेखौनो जों गिजां खारखोमानो नामा समाजाखौ गिजां खारनाङा समाजाखौ फेस खालामनांगौ जाय गिखौ जाय माने माबाफोर लोरबां जायफ्रा बेफोरसो समाजाव गिजां खारखोमायो एरायो जों समाजा गिजां खारग्रा नङाथ' जों समाजाखौ बोरै समाधान खालामनो हायो जों बेनि थाखायसो जों खामानि मावो